हाबाब आफा सना, जगारफोरा मोजाङै जाजोबनायखायसो दायो। बेखौनो आंहा जि सिन्थायानो हालाय लांलामोनहाय। दे आयै, जों थानायावलाय मानिथो सिन्था दोननाय, जों गासैबो नायजोबगोन ना। हा बेनोथ' आरो मा, जयै थाबालाय गासैबो मोजाङैनो जायो, नङा होमबा? जामायजोनि दुखुखौबो नायनानै थानो हायासै आङो, जोबोद दुखु मोनबाय गोसोआव। दे, जोंनिफ्राय जा हायो मदद होनोसै आरोहाय। आरोथ' जुरि बिहामजोखौलाय माथो होनबावनो। दे आयै, जेबो नङा, जुरिनि बुंनायफोरखौ जेबो दासानसै। हाबाब, नोंसोरबो जि खस्थ' मोनफाबाय, नङा होनबा आइ? जेबो नङालै आयै, बेफोरलाय मासै। औ आबा, बिदिनो फाला बदल हेफाजाब होलायाबा हा माथो। आरोथ' फाथैलायखौबो बिसि होलाहाय आं आबा सोरांखौ, नांगौबा जि जायो आं दङ। अ बेथ' बेमोन आयै, ओमफ्राय ना आं खिन्थानांगौ ना खिन्थानाङाथाय, नाथायबा हले आङो एसे समनिफ्रायनो थाल लागासिनो आरोना आयै। हाबाब, हा माखौसै बिहामजो? माखौ मानि आयै, सोराङाबो ना दाना सोरजोंबा फन रायलायबाय थायो दा। हाबाब, हा बिदिबा नोंबो मोनथिबायानो बिहामजो? मानि आयै? नैहाय बिहामजो, आंबो ना एखनबा एखनबा नुयो फन रायलायनायखौ। सोरजोंबासो रायलायलायबाय नामा बेलाय? हाबाब, हा गोदोनि बायदि जाबा माथो जानांगौ जाखो? हो, सोरजों बेबायदि रायलायबाय थायो बेलाय? जानो आरो आयै, आं सोङो ओमफ्राय खिन्थाया। र', बेफोरखौ उनाव रायलायनोसै दा, आलासिफोराबो फैसिगोन, बियो खामानिबो दङ। दे अब्ला आलासिफोरखौ दा मोजाङैनो नायदो नोंसोरबो आबा, जोंनो नायजोबाबा गासैबो जेबो खमि मोननाङा। दे आबा, गासैबो मोजाङैनो नायजोब। दे, जागोन दे आयै। आरो मोजाङै खेल लाबानो जाबाय, जाहाथे रावबो दुखु मोना, रागा जोङा बेफोरबायदि ना। दे, जागोन दे आयै। हाथ' होमबा एसे संनाय खावनायफोरखौबो नायखानोसै आङो। आयै, आं दंना, मानो दुखु जादों नोंलाय? नों आंखौ दासिमबो रागा जोंदों आरो आयै? नङाथ' सोरां, नोंखौलाय मानो रागा जोंबावनो आंलाय? जा गाज्रि जानांगौ दङमोन बेथ' जानानै थांबायानो, आरोलाय दुखु खालामनो बेनिख्रुइ आरो दुखुसिन मा दंबावो सोरां? मानो बिदि बुंदों आयै दिनै? नों आंखौ नांगौबा बेसे राय रायना, बेसे रागा जोङो जों, नाथाय आंखौ मालाय साननाङा ना। आंनि साननाय सानैयालाय दालाय माथो खालामबावनो दिनै? जुरि बिफायाबो गैखाला, जोंखौ नागारनानै थांबाय बियो। दे नोंसिनि गोसो बायदिल' खालामदो, आंलाय बुंनो आरो सोरथोबाव? मा जायो मा जानांगौ दङ जाबाय थागोन आरो बास। दिनै आफानि जोबथा बिदाय। जुरि आदैयाबो ना नोंसोरखौ जेरावखि थाया मानो नाहरखागोन। नाथाय अब्लाबो बेथ' जोंनि खाथियाव गैला ना एमि। आरो जुरि नोंसोरखौ बेबायदि दुखु नुबाय थायोब्ला आदैया दुखु मोनगोन ना? प्लिज ना जुरि, बेबायदि दुखु जाबाय थानो नांला। ओं नंगौबोथ', आफाया जोंखौ बेबायदि दुखु नुयोब्ला बांसिनसो दुखु मोनगोन देनाय। नङा, आफाखौ आरो दुखु होनो गोसो गैला आङो। ओरैनो गासैबो आंनि थाखायनो जाजोबखादोंबालाय, आफाया आंखौ बेबायदि नुयोब्ला बांसिन दुखु मोनबावगोन। बेनि दायनिगिरिया नोंल' नङाना जुरि, आंबोथ'। गावखौल' दायनिगिरि बुंना मा जानो, आंबोथ' देनाय। आलासिफोरा फैहांबायमोन जुरि, थुदो। मा खोथामोन? थाब थाब बुं, आङो नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया। टाइमाथ' आंनावबो गैयाना, होमबाबो दसे रायलायदोब्रा। रायलायनो नोंहा दासो खामानि गोनाङाव टाइम मोनदों, मानसिफोर फैलायलांबाय, आं नोंजों रायलायबाय थानो हाया। ओइस, जेबो नङाब्रा, मानसि फैनायालाय माथो जादों? मालाय फैनांगौ फैबाय थागोन आरोलै मानसिफोरा। ओमफ्राय मानसिया ओरै नाहरनानै रायलायब्रा, माथो उल्था मोखां बेलाय। मोखां नुवाबाबो जायो दे, आवाजखौथ' खोनागासिनो ना। ओमफ्राय माथो रागा जोंदों नामा? आसलि खोथाखौल' बुं, मिथिबायना? मा रायलायनो बेखौल' बुं, आं नोंनि खोथा खोनासंबाय थायालै। आदसा, होमबालाय मिस एंग्रि रागा जोंदों ना आंखौ? आंनि रागा जोंनाय जोंनि बेखौलाय नोंहा माथो नांजादों सोरां? हो? मानो नांजाया देनाय, नांजायोथ', बिराद नांजायोथ', मानो नांजाया जानो? देब्रा, एबार खनसेखौ निमाहा होदोना, माथो एथ' सैया सैया खालामब्रा नोंलाय? है, दाथ' आफाबो गैलाना, मानो बुजियाब्रा नोंलाय एसेबो? अ आफा गैया माने बिराद अननो ओंखारबायना नों जोंखौ? हो सोरां, जों थैयाथ' हो? जोंखौ थैगोन सानदों? बिदि नङाब्रा, बिदि सानाखैना आं। ना जों रसा नांगोन ना जों थैगोन सोरां। आं दङना आंनि न'खरखौ नायनो थाखाय, नोंहा सिन्था जानांगौ जेबो गैया। मानो गाबदों? मोदै नुदों नामा आंनि मेगनाव? दिनैसो नुनो रोंबाय नोङो सोरां, सिगाङाव नुनो रोङाखैमोन ना? मा खालामबाथ' मानिबावगोन देनाय नों? जेबो खालामनाङा, बास खामानि मावहैनोसै आङो, थाथ'। आरो नोंहा बे नोंनि फन हरग्राजों रायलायबाय थानो हाया, आंखौलाय मानांगौ नोंलाय? रायलायगोनथ', नों रायलाया नालाय रायलायगोनथ' आं। लायना लाफै होमबालाय ना माथो? जानला माला बुंला, थाव होगोन आं दा। नैयाबो गिया माथोसै आङो। होमबा आंजों थाङा होनना सानना लाखाबाय आरोना नों? बे बुंखानाय खोथाखौनो बुंफ्लेबाय थानो गोसो गैला आरो आङो सोरां, थाथ' नोंहा। नांगौबा ओरैनो थागोन आं, थेवबो सोरांजों थाङा माथो आङो। आंखौ सोरां नोङो गोदो जेला होखारदोंमोन ना आंखौ, बै दिनखालिनो सानना लाखादोंमोन आङो माबाफोर बाखि दंबावोमोन खोमा आरो, बेखायनो आंखौ न'आव थांनो बुरखायगासिनो नोङो। माबा बेदराबो माथो मोदोमबायानो, दुन्दिया एसे हरनानै मस्ला एसे हरबावबानो मोनबाय नङा होमबा? औ बाजैनि मोनसेयानो। ओमफ्रायथ' दायो बे न'खरखौसो सानना सिन्था जाबाय आङो। गुमैयाबो बिदि जाथाय जानानै थांबाय, आरो नै न'खरावबो रावबो गैया। दाथ' जुलियाबो फाथैलायसो बिसिसिगोनबालाय। हाबाब हामा जानांगौहाय बे न'खरा। औ हाबैनोथ' साननानैबो बोरैबा दुखु मोनलायलाङो। बेखायनो फिसालाखौ मोजाङैनो बुजायफिनदोंमोन आङो। दाथ' आरो नै रावबो गैला बे न'खराव हौवा सासेबो, हा बेखौनो नायथोंसै होनना बुंदोंमोन आङो। हा फाथैलायखौलाय मानोथो बेसेबावनो नङा होनबा बिनानाव? औ औ हा बेनोथ' गावसोर मोजाङै बुजिनानै संसारखौनो मोजां जालांफिनबानोथ' जाबायना। फिसालायाल' अख्रा नङाहाय, बिहामजोआबो एसे अख्रायानोलाय। अब्लाबो हा मोजांबाबो गाज्रिबाबो बे खेबसेखौ निमाहा होगौमोन आङो बिहामजोखौबो। दाथ' नै फिसाजो सासे दंबावो, हा जामायजोआबो माथो खालामगोन, हारसिं खस्थ' मोनगोन नङाना? खस्थ'आलाय एसेबाबो मोनखायो न'खराव हौवा मानसि गैयाबाथाय। जुदि बिहामजोआ हजों थांफिननाय मोनबा आबा सोरांजों हा गावजों लोगोसे गावनि न'खरखौबो नायनो हाबायमोन ना माथो होनो? औ औ दा मायबाफोर नांगौबा बिना जादे, लाजिनाङा रावबो दे। जागोन। मोनजोब्बायमोन ने बिथिंजाय? औ बाबु नै जाबाय दङ र' दा नांगौबा बिगोन दे। दे होमबा जाबाय थाथ'ना आदैमोन आदामोन, दे लाजिनाङा जा। ओमफ्राय फंबाय नोंहाबो जाखानोसैबा फैदो। आं जाथ'ला दे, नोंसोर जाग्रोनाय। दे आरो दिनैनि दिना खुनुरुखुम थांथोंसै आरो मोजाङैनो। आंनोलाय जासिला नामालै सना? बेलाय जानो गोसोबानो मोनबाय, नोंहासो जायाखै दा, बेखौलाय आं मा खालामनो हानांगौ? आरे बाबा, गावनि हिनजाव जासिनाया आलदा जायोना। जाखागोन माखौबा, बारा बारा बुंनायानो गारा। दे आरो दायो सानजों ओंखाम जानोसै ना? ओंखाम उखैयाखै आंखौ, गावबागाव जानोबा जा, मिथिदों? ओइद जाम्बिलाय, हामगौ नामा बिदि ओंखाम जायालासे थानो? जोंहा दायो लास्टआव जानोसैब्रा सानजों ओंखामखौ आराम रायलाय रायलायनो। नोंजों रायलायनो थाखाय खोथाखौनो नागिरना मोनासै आङो, मिथिदों? था, आंहा बेदर आनायनोसै। दे आरो सना, मासेबांथो रागालै नोंनावलाय। दिनैथ' बिदि रागाजों नाङाब्रा, मोजां नुवाना आलासि गोनां बेबायदि। आं बेबायदि दिन्थिफ्लानो हाया मानसिफोरनि सिगाङाव, जेखौ नंगौ नालाय नंगौ। नोंजोंथ' रायलायनानै बेखारसो नङा होमबा? होमबालाय नोंखौलाय सोरथो रायलायबाय थानो खिन्थादों? नोंहा गावबागाव खामानि मावनो फैदों, गावबागाव खामानि मावबानो जायोना। माथो होनबावनो आरोना नोंखौ। जेबो होननाङा दे, नोंहा नोंनि खामानियाव गोसो हो, लाब्रा राननायाव। दे आरो होमबालाय सना थाथ'। मालाथो दिनैनि दिना जोबबावगोन, मालाथो बे सोरां मावजि बुन्दाया जोंनिफ्राय थांबावगोन। नंनायनि नङिनि रावजोंबो नांलायबाय थानो गोसो गैया आङो, रावजोंबो रायलायनोबो गोसो गैया, रावनिबो अननाय बिदि नांफ्लाया आंनो। दाथ' सोरां नोङो दासो माखौबा एसेबां दिन्थिफ्लादोंना नोङो। दिनै दिनाल' थांग्रोथोंसै। आरोथ' दिनै आफानि जोबथा बिदाय ना, मोजाङैनो मोजां थांहोगोन आङो। लाब्राखौ एसे लाबोदो मादै। आलासि मोनलायलायबाय। बाब आंनो एसे हरबावदोहाय, गोथाव मोनथारदोंहाय आङो। लादों एसेल' जाथारबाय माथो, जाबावनो एसेबाव जेबो जाया दे। मादै लाबोबाय जाखायाबा अब्लाबो दे बिदिबालाय हरसाबदो एसे। नै आबै, ओरै एसे लाबोनायसाय दालि ओंख्रिखौहाय। लांगौ दे आबौ र'। जानायफोराबा माबायदि जाखोथाय आबौ? दे मोजाङैनो जादोंथ', गोथाव जाजोबदों माथो गासैबो। आबै, नोंसोरलाय जाथ'वा होमबा ओंखामखौ? जाना लादो, माथो दहायनिफ्रायनो खामानिसो मावगासिनो नोंसोरबो। देनाय आबौ, नोंसोर जाग्रोनाय, जों दायो जागोन दे उनाव। दे होमबालाय आबै। ओमफ्राय गासैबो फैजोबदों ने आबौ नोंसिनियाबो? ओं, जोंनिया गासैबो फैजोबखादों। दे अब्ला आबौ जाग्रोदोनाय। दिनैनि दिनाल' मोजाङै मोजां थांथोंसै ना? ओं, आलासिफोराल' मोजां मोजां फैनानै थांथोंसै। ओमफ्राय ना जोंहाबो दसे उनाव ओंखाम एसे एसे जाना लानोसै ना? आइ मोनाबा जादोंना जायाखैथाय, आं सोंनोनो मोनासै आइखौ। बेस्रा आइयाबो गावनो नायजोबदों खामानिफोरखौबो, ओमफ्राय संनाय खावनायनिखौबो नायदोंमोन। मा खालामनाय जालायखो बेलाय सोरां? दा मोनथिगोन आरो। जानला मानला द्रामा दा खालामसैखा आरो। दसेल' सिरि खोनासंना। नै हा माथो जालायखो आबा? माबा मोनसे द्रामा खालामनांगौबा गखायालै बे आंजों। र' आयै, बुंगासिनो आं। हा माथो जालायखो? मानोथो एसे आथुर आयै, बुंगासिनो आं लासै लासै। जोंनि बेबायदि समाव दिनै नुजाफैनायनि थाखाय बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम साबायखर थाबाय बयनिसिमबो। दिनैथ' आफानि फानग्रायाबो मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय। ओंथ' आरोहाय। मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय, मोजां जाबाय दे। हाबाब, हा माथो गन्दगल खालामनो नागिरलायखो बे सासेयालाय? नाथाय दिनै आं रायजो राजाफोरनि सिगाङाव फंनैसो आरोबाव माबा मोनसे बुंनो सानदों आरोना। दे खोनासंलाय जोंनो बुंबानो जाबाय। दे मा खोथामोनबा? गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। मानो जाखो? मानो होनबा दा जे आं बुंनो नागिरदों बेखौ खायसेया मोजां मोनबो हागौ, खायसेया गाज्रि मोनबो हागौ आरोना। अब्लाबो दिनै बयनिबो सिगाङाव खेबसे बुंफिनना लाखानोसै आं। नोंथांमोना जुरि आरो आंखौथ' मिथिखायो नङा होमबा? आरो जे बे न'खराव जे बिदि दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय, दिनै आफाया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। जानांगौबाथाय जाखायो बिदिनो, माथो खालामनो हाबावनो। माने दा खोथाया जाहैबाय आरोना, आं बे न'खरनि बिजामादै हिसाबै बे न'खरनि गासैबो बिबानखौनो आं लाजोबसिगोन दिनैनिफ्राय। बिजामादै हिसाबै बे न'खरनि बिबानखौ नों लानो नागिरदों, बेथ' थिगानो दे बाबु, जोबोर मोजां नोंनि साननाया। नाथायबा जुरिजों आरो नोंजोंथ' फाथैलायसो बिसिनो नागिरदोंमोन नङा होमबा? माबोरैथो बे बिबानखौ लाबावगोन नोंलाय? बेखायनोथ' दिनै आं बुंखाना होनो सानदों आरोना, जाहाथे उनफोराव आरो रावबो गोरोन्थि दाबुजिथों। दिनै आरो फिन खेबसेबाव बुंखाना लानोसै आं मोजाङैनो। बेयो नंगौदि जुरिजों आंजों फाथैलाय बिसिनो नागिरदोंमोन, नाथाय दिनै जोंनि बे फाथैलाय बिसिनायनि जाहोनावनो आफाया बेबायदि जानानै थांबाय, बेबायदि दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। बेनि दायनिगिरियाबो जोंनो, गासिबो जोंनि थाखायनो जाजोब्बाय। जों सिगाङावनो एसे बुजिनो नाजानायमोनबा दिनै बेबायदि जानाय नङामोन। जानानै थांनायखौथ' सोलायनो हाला, नाथाय दायो आं आंनि हिनजावजों फाथैलाय बिसिला। दाना बिसिलासो जालायबाय। आरो आं आंनि हिनजावखौ न'आव लांफिननो सानबाय। मानियो गोरोन्थियालाय जाखायो खनसेबाबो बयजोंबो। जों सिगाङावनो एसेबाबो बुजिनायमोनबा बाथ्राया दिनै बेसिम सौफैनाय नङामोन। नोंसोर हौवा हिनजाव सानैबो बुजिलायफिनबायबालाय माथो होनबावनो आरो जोंबो। नाथाय उनफोराव आरो बेबायदिनो दावराव दावसि खोनाबावाथ' जानाय नङाथ' बिदि। उनफोराव दावराव दावसि जाफिनबावोबा? सानैजों मोजाङै बुजिलायनानै संसार जालांफिननो हाबाथ' नोंसिनि थाखायबो मोजां बेनो। सानैजों गोसो गैथ'लाबालाय जोंबो बेवहाय जेबो बुंथ'ला। नाथायबा आनैमोन, मादैमोन, आयंमोन, बाजैमोन मोनसे प्रब्लेम दंबावोना। दायो प्रब्लेमा जाहैदों मा, आंनि हिनजाव आरोना। दायाथ' जों सानैनिबोखा, आंनिबो दं बेनिबो दं आरोना। नाथाय आंनि हिनजावा आंजों थांफिननो गोसो गैला होनदों आरोना। नै जुरि नानि, जोंबो मालाय माथो बुंनो, जोंबो नोंनिनो मोजांखौसो बुंगोन बुंबाबो। जुदि हनै जावैसोआ नोंखौ हजों न'आव लांफिननो नागिरदोंबालाय हा थांदो आरोहाय, मोजाङैनो मोजां संसार जाहैफिनदो। औ दाथ' हनै सोराङाबो बुजिफिनबायबालाय हा माथोबाव, नोंबो थांफिनदो आरोहाय। आरो जेराव हनै दाथ' जावैसोआनो बुंखाबाय नोंजों लोगोसे नोंनि न'खरखौबो नायगोन होननानै, हा माथो होनबालाय। मोजाङैनो हजों थांफिनदो आरोथ' मोजाङैनो संसार जाहैफिनदो। बाथ्रायाबोथ' एसेबां मानि गिदिरबोथ' नङामोन, फाथैलाय बिसिलायनो नङा होमबा? बेनोथ' आरोहाय। गासिबो सफैनांगौमोन बाथ्राया। जुरि दिनै बयनिबो सिगाङाव आरोना नोंनि सेराव निमाहा बिबाय आं। मा नों आंजों थांफिननो राजिना? जुरि नानि दे थांफिनदो रानि, दे संसार जाहैफिनदो थां। गावनि गोरोन्थिखौबो मानिबायबालाय आनैबो मानिनानै लादो आनै, गासैबो मोजां जालांगोन उनाव। हा हनै फिसायानो एथ' अनो लायो, हा मानोथो गोसो थोनाय लाबावनो आनै, एसे मोजां अनग्रा फिसायमोन नालाय। सैथो। दे फिसौफोर, निमाहा होलायनानै जयैनो रायजो जाफिनदो हामाथो। आंथ' मिथिबायना जुरि, जुदि नों लेंनायावबो थाङाबा मानसिखौनो थिखोना लांगोन आं, मिथिबायना? गैलाहाय मा। दाथ' बयनिबो सिगाङावबो बुंबावबाय आं, निमाहा होला आरो आंखौ।